गुड मर्निं लोगोफोर, नै आङो खेरखा लानानै मैखुन खानो थांगासिनो आरोना। नै बेखौ बिजि मैखुन होनो दै, बेखौ बिजि मैखुन हारसिङैनो खाफैगासिनो आङो। न'नि बारि उनाव बेरना दंमोन जा मोजांनो नै नायलाय। ओमफ्राय नै आङो दा हारसिंनो खागासिनो। ओमफ्राय नै मैखुना खेरखासे मोनबाय आरोना। जि मोजां बानायनानै जागोनहाय बेखौ दा आङो मैथाजों। नै ओमफ्राय आं दा मैथा खागासिनो। मैथा दंफाङाबो बारा गैया, एसेल'सो दङ। हौवाया गायना गालांदोंमोन, बेथ' मोनजानाय नङासै, थांबाय खामानि मावनो। ओमफ्राय नै मैथा बिबार आरोना, बेखौनो खासाबबाय नै एसे। ओमफ्राय नै मैखुना बायसिना लाबाय, आरामनो जाबाय नै दा। ओमफ्राय बेखौ आङो डाइरेक्ट दा सारायाव थाव एसे होनानै सेरहरबाय, संख्रि होबाय, ओमफ्राय दा हालदै होबाय नै, ओमफ्राय एरबाय। मैखुना गावसोनानो दै ओंखारखायो दै, जिखुनु मैखुनानो जा। ओमफ्राय नै मैथा होबाय बेनि सायाव आङो। मैथा होनानै जि मोननोसैनो एबार मोनखाबाय आरोना। नै जा बुरजा जाखाबायना जाथावथावनो। ओमफ्राय हौवाथ' गैया नालाय, ओमफ्राय आङो ओंखाम ओंख्रि मोनबाथाय रुमाव लाबोनानैसो जाफैयो आरोना, फिसाज्लाजों आंजों। नै दा मैथाया बिदिनो भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम, ओमफ्राय साबसक्राइब खालामना होदो बयनोबो। बाय बाय। दिनैनि भिडिअ